गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम दिनैहाय क'क्राझार तितागुरियावनो तितागुरियावहाय मोनसे गेम जोन खुलिबाय बियो जोंनि फार्स्ट टाइम गेम जागोन बेहाय नोंथांमोना फैनानै भिजिट खालामफैनो हागोन गोबां रोखोमनि गेम्सफोर दङ बोथ बयज एन्ड गार्ल्स दा नोंथांमोना टाइम पास माथो खालामनो ना एखमबा गेलेफैनो लुगैदोंबा फैदो ओरैनो बेरायथावना भिजिट खालामफैदो आरो बाहाय गोबां गेम्स दङ बयज एन्ड गार्ल्सनि आरो बेयो जोंनि फार्स्ट टाइम नोंथांमोना भिजिट खालामफैबानो जाबाय गोसोआवनो फुजायानो फुजा जाबाय थागोन सान जाबाय थागोन गुबैयै दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं इउनिभार्सेल गेम जननि जानानै बेखौनो बुंनो लुबैदों बङाइगाव सापागुरियाव थानाय इउनिभार्सेल स्टुडिअ'नि इउनिभार्सेल मलनि जा बिगोमा असिन्त नार्जारि मानव गेदेर बिथां आरो बिथांनि बिथांजो सतिमा नार्जारि बिथांमोनहा जोंनि बे क'क्राझाराव जिहेतु दासिमबो उन्दै आरो देरफुनाय गथ'फोरनि थाखाय बेबायदि गेलेनायनि बिथिं बेबायदि सुबिदा सुजुग सुबिदाफ्रा गैथ'आ जेब्ला बेखौ नायनानै उन्दै देरफुनाय गथ'फोरनि जे साननाय हनाय जौगानाय देहायारि बिथिं जौगानाय गासैखौबो नोजोर होनानै दिनैहाय बे क'क्राझार भबानिपुराव बे इउनिभार्सेल गेम जनखौ बानायनाय जादों बेवहाय गथ'फ्रा बा देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्राबो गेलेनो हानाय गोबां रोखोमनि फेसिलिटि दङ बे मेसिनफ्रा गोबां रोखोमनि गोदान फोरबो दङ गेलेनायनि फेसिलिटि बेवहाय जों इउनिभार्सेल जननि जानानै क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझारनि बायजोनिबो जेसेबां बेबायदि उन्दै देरफुनाय गथ'फोर दङ गेलेफैनो हानाय बिथांमोनखौ गासिबो फैनानै बे इउनिभार्सेल गेम जनआव गेलेफैनानै गावसिनि साननाय हनाय बा देहायारि बिथिंफोरखौ फिजिकेल फिटनेसफोरखौ बेवहाय जौगाहोनो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो बयखौबो खावलायनाय जाबाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय चार्जनि बेलायावहाय माबायदि चार्जनि बेलायावहायथ' बुंनो थाङोब्ला बे बेवहाय जे फेसिलिटि दङ बेवहाय बेखौ बानायनायनि बेलायाव गोबां बेबायदि एक्सपेन्डिचार बा इनभेस्टमेन्ट नांगौ जायो बेखौ नोजोर होनानै अब्लाबो बिगोमाया बुंनाय बायदिब्ला जों बेखौनो बुंनो हायो जे कम्पारेटिभलि गुबुन जायगानि बेबायदि जे फेसिलिटिफोर दङ बेनिफ्राय एसे हागौमानि बाङायसिन रेटआवनो बेखौ होनो हागोन होननानै आसा खालामदों आरो जोङो